फसायदोंना मादै दख'नाया ओमफ्राय थुनथुलि नोंबो फसायदोंना माने बारा चयस खालामनो रोङालै आङो जायखिया लानानै फैबाय दे आङो आयु बाबु हाबाब नों आंनो दख'ना लाबोलायथारबाय बाबु आयै आयै औलै मादै एसे माने फुजानि आरोना नाथाय बेफोरखौलाय मानोथो लाबोनांलायगौमोन बाबु ओमफ्राय जोंलाय मा होनना लाखिनांगौ दे हाबाब एसे मोजां लाना फैथारदों गावहा ओमफ्राय बुरु खावलायफ्राबो आयै जेबो नङालै हाजारसे बायदि मादै लाबोलायथारबायहाय नोङो आयै हामासे मोजां होनबा बाबु नोङो नाथाय आं बेखौ मारै लाखिगोन दे बाबु जोंनोलाय बेफोरबायदि नाङामोन ना औ मानो नांगौ जोंलाय आरे चान नोंथ' आंनो ओरैबायदिसो लाबोबाय जेन आं नोंनि गार्लफ्रेन्डसो दंखागौना बेखायनोथ' लाबोदोंना ओमफ्राय नों आंखौ माने गोसथोनाय बायदि लाना फैलायबाय आरो बेबायदि दख'नाखौ आरोथ' बिखुनजोनबो लाबोनाय बायदिसो लाबोबावदों आइनोबो आयै नों जामादै होफैनाय बायदि मोनलायथारबाय नामा नोंनाबो ओमफ्रायो मा जागोन नोंजोंबो जानो औथ' आरोहाय आइ नोंबो बेबायदिनो जावैसो नागिरबालाय मा जायो आयु हाबाब बाबुआबो नै जालायबाय जाम्बि जाम्बिना माबा जानला मोनला बुंनाया देनां जावैसोखौ लाबोबा फिनो हागोन ना हाया दै नायगोन आं नोंखौ आइ र' मा होनखो लाबोगोनसो मा फिनो हाया बेलाय लाबो आइ लाबो एखेबारे जिबायदि दाउदै बायदि अनगोनहाय आं जावैसोखौ आयै मोस्रोम जोसि खोजोमा जोसि मिथिबायना आइ मा होनखो आयै हा नङा होनबा सानबाबो आंनाव फैनांगौबा जावैसोआ देनांहाय जिबायदि अनगोनहाय आं आयै जेबो खामानिखौबो मावनोसो होबावा आंनो हाब नंगौ नामा जालाय गोबाव नायगोन दे र' ना सान देनांसो मोनथिगोन दा बियो ना औ मोनथिगोनथ' आरो मानो गोरजिया लाबोनायल' बाथ्रा बुङो बेलाय थाफैनांगोनसो नामा जेबो नङालै थुनथुलि देनांहालाय नोंखौसो लांखागोन ना ओहो सान आंखौ लाङा आंसो लाबोगोनथ' मा दे बेफोरखौ बाथो ओमफ्राय बाबु दख'नाखौ जों लाखिनो हानाय नङाहाय माने नंगौ नों अनना लाबोदों थिगैनो दं थेवबो जोंलाय माबोरै मा आं नोंनि फिसाला बायदि नङा आरो नंगौ थेवबोथ' बेफोरखौ माबोरै दे एसे बुरजा नानिनोबो आंनोबो जोंहा बाबुनोबो लाबोबावबाय गावनो बुंबाय आंखौ फिसाला बायदिबो सानो आंबो नोंसोरखौ आंनि न'नि बायदि सानोना मा नोंनि न'नि बायदि आयु हाबाब दिनैसिम रावबो सेंग्राबा बेफोरबायदि लाबोआखैलै थुनथुलिनो बेबो गावनि न'नि बायदिसो सानो मा सानसोरांबा आं नोंखौ गोरोन्थि बुजियोमोनलै नों जोंखौ बेसेबा केयार खालामो माथो बयफ्रेन्ड नकलि मोनबायलै आङो जायखिया बुजियाथ' नोंखौनो बेरायखागोन आं नोंजों नोंसोरबो आंखौ गावनि एसेबाबो सानोबा लाखिदोब्रा मादै ओमफ्रायथ' ओरैबाबो न'निसो जाखायोना दाथ' माने आयु बाबु नों एसेबां अनना लाबोनायखौलाय मानाबो खालाम बोरैबा मोनबायहाय दे थेंक इउलै मादै ओमफ्राय नानि दे साहा पानिफोर एसे लाबोदो बाबुनो माबा मेथाइफोर एसे लायथां दखानाव थां आं मार्क्स लायालै फैसा हर र' लायनि आं थांफै दखानाव मा बेरनो बाबु जिरायथ' दसे मिजिङाबा माला फैमारगोनबा एसे थाब सफैब्ला मोजां जागौमोन ना आरोथ' जोंनि बेबियाबो फैगासिनो ना नों थायोब्ला बांसिन मोजां मोनगोन आङो मिजिं नोंबोथ' आरो मा खालामनो ओरैनो थाबाय थानानैबो जाया न'आव थाबाय थाब्लाबो फैसाया बबेनिफ्राय फैगोन दाथ' जोंहा बेबिबो फैबावसिगोन ना बांसिनसो जासिगोन आरो खरसाफ्राबो हजों न'आवबो मालाय बेसे फैसा लायनो दे ओरैनो आफाबो गैखाया आइयाबो बहानिफ्राय मोनबाय थानो जियानो जा एसे थाब सफैब्लाल' हामगौमोन नोङो जिउआथ' सोलायनायावथ' गैखाया बांसिननिफ्राय बांसिन मा जालाङो बेसो आरो दाथ' बेबिखौबो मोजां फिउचार होनो हायाबा मा जानांगौ दे थेवबो उफाय गैला आरोथ' दिनै ओंख्रिखौ आलु जहलसो संबाय आं आइया जानोबा दाबा आं मोनथिलाहाय रावखौबो आंनि मेंनाय हायि खस्थ' बेफोरखौ मोनथियो नामा बियो नुखा खोनाखाबाबो ओरैनोसो थायो नायगारनो आलु जहलजों जाथोंहाय बियो सयाबिनबो होआखै आं माथो सानफ्रामबो बेनोबो ओंख्रि गोथावल' नागिरथारो फिसालाया आरो हजोंनि फैसायानो खामायबाबो खामायख'नोनो हाला फैसायानो थोला न'आव थाब्लाबो फिसालानिफ्राय फैसा बिनायानो जोबा मानिबा नांगौ बांद्रायथाय बे बुरैया बायोसो आं बाराखौबा दाना आरोथ' दिनैसिम एसे गोबाव जाबाय आङो ओरैनोसो सिरि थायोहाय आङो खोनासंनानैबाबो सानो बिखुनजो मारै उल्था बुङो ना
एसेबां गोबावनिफ्राय खामानि मावबोनानै जाहोबोबाय थेवबो आंहा नामानो गैबावासो सोरबा फैब्लाबो बयनिबो सिगाङाव बुंथिबावोसो ओजों आंना बिहामजो जेबोखौनो खालामा अलसिया बादुलि माबा माबि आरो आं खायसे सहायनानै थाबावदों गुबुनबाथ' मा लांखायावनो खारसिगौसोमोन खारनोथ' मा जुदाबो जाबावसिगौसोमोन बेफोरबायदि आखलबा दाबायदियाव नों बिहामजो मोजां मोननो हो आयै आंनिफ्रायबो गाज्रिसिनसो मोनगोन नों मोननांगौबा मालाबा समाव आंखौ एथ' मोसौ बायदि रायो आयु एथ' सहायबोबायना अरे ओइ आसोल औ मा जाखो आसलि दाद बेफोर माबिलाय दख'ना लाबोलायनायनो मा मोजां मोनाखै नामा मोजां मोननाय मोनैनि खोथा नङा दा माने नों दा जेनेबा लाबोबायना आंनो जे बेबायदि ओमफ्राय दा लाबोनानै उनाव आरो सोरबा दावराव जायोबा आंखौ हौवानिफ्राय दख'ना लादों बिदि होनोबा आंखौलाय बेबायदि बदनाम मोननाय नङा दे उनाव आंनि गोरोन्थि नङा बियो आंथ' लायासो बुंखागोन अ आच्छा बेखौबो सानखाबावो नामा नोङो ओमफ्राय खनसेनि दावरावखौ बावाखैथ' आङो दख'ना लाबा माबायदि दावराव जायामोन दे आंनियाव बेबायदि जेबो जायाना ओमफ्राय थुनजुलिनो मानो बिदि लाबोलायनांगौ नों मा गोसोथो थोआखै आंखौ नों गोसोथो थोआखै सानदों आंखौ सानदोंखायना नंगौलै आंबो ना ओरैनोसो बुंदों दै एकदम सिरियास लानाङा आरो नोङो बाट रियेलि आं नोंखौ बिराद मोजां मोनो आरोना ओमफ्रायथ' मोजांल' मोना हाबाबो खालामबावगोनसै आङो नोंसो साला आंखौ थगायदों ना मादोंलै लेटारखौथ' फरायदोंना फरायाखै बेलाय मोनथिनानैबाबो नाटक खालामबाय थायोना बेफोरखौ बाद दे सान ओमफ्राय बाजै इलिसामोनाव थांनांगौमोन आंहाथ' थांखानोसै अ होमबालाय थांसै ना आं थांनो बिराद लुगैखादोंमोनलै ना ओमफ्राय हाथरखिया मानो लाबोआखै नों बेखौबो लाबोनांगौमोन हारसिं थानो लुगैदोंलै दसे माने फैनोनो गोसो गैखाया मानसियानो ओमफ्राय मोजां जाबाय दे सान नों बेजों दङ नों थाथ'बाय था बेजोंनो औ मालाबा बेरायनोबो थांनो सानदोंमोन आङो माने लांनो आरोना बेखौ नों थांफानो बिनि गोसोआ मोजां मोननायनि न' थांजायो नाथायबा मेथाइ जानांगोन आंखौ चिकेन चावमिन आं हले मेथाइ मोनजायाबा थाङा आयु थोस जासुलियानो लाजाखायाना इसोराबो खुगा हरबाय जेला बेजोंनो रायलायगोन बेजोंनो जासुलिबो जागोन दे आरो होमबा ओमफ्रायथ' दा नोंखौ आं माजों आलासिखौ जाहोहरबावगोन दे बेदरबो गैया माबो गैया नोंबो खबर हरालासे डाइरेक्ट फैना रोङाबो बेनो बेले आंहा सोलायनो रोङा जेबो मोजांलै मानोथो सोलायनांलायगौरा आंथ' गोसो जाबानो फैगोन आरो बेखौलाय मा आलासि जानो खोन्थाहरलायनांगौ नामा दसे थाना होमबा बाजैमोनाव थांसै दे आं नोंनो साहा फुदुंसै ओमफ्राय दादिनि दखानावनो माबा मोनसे जाग्रा लायनोसै नों लादु जागोन ना लादु आं लादु लायना फैनो दे जागोन दे आरो लायबानो जाबाय दे होमबालाय आंथ' नों दख'नाबो लाबोबाय माने आइनोबो आंनोबो नाथाय आं जेबो हरफिननो हायानो आं नोंखौ माबोरै माने मा हरफिननो हाबावगोन दे होद बेखौलाय आं अननानैसो लाबोदों दा बेखौ हरफिननांलायगौ नामा माबा मोनसे थेवबो जेबो नङा अके जिरायथ' होमबा दे राबो एबार खेबसे नायनायबावथारदो लाखिदो गांसे बे दादि मेरला मोनाबा गांब्रै लाखिखादों मालाय लाबाबो जानोनो थाङा हायाबो गोदोनिफ्रायनो लाबोगासिनो आङो माथो जाखांजायानोलाय लाबाबो ओइ गांसे होलांसै आं जायखिया लाखिदो राबै खेलायाबोथ' आरो गाबोननो ना आरोथ' खाफालाव दंबाथ' जाफ्रांलै आबै बोरैबा आंहाथ' खाफालावनो गैखायाहाय दे आबौ गांसे लाखिनायाथ' लाखिगोन आङो नाथायबा एबाराव नै जोंहा बे आबै हाथरखिनि नामावसो लागोनहां एबाराव लाबानो जाबाय आबै गांसे आंनियावबो जाखांबायथाराहाय नोमा उन्दैनियावबो जाज्रांबाया खेबसेबो आरोथ' मालाबाफोर जाफ्रांबायो खोमा साननानै लायो आङो गैया दे आबै होमबा बासिदो अबेखौ लायो अबेखौ लाबावनोसै आंलाय नाम्बारफोरालाय नै आबै हाथरखि बे बाराव नोंनो बासि हरदोहाय नाम्बारखौबो लाहरलाय मोनसे आबै बासिना लाहरदे आबै नोंनो गांसे जायखिया लाबानो जायोमोन ना दे नाय आब' बासि हरदो आबैनो बुरिया नै नों बासिनायखौसो लाथारोनो नै गथ' बे बारावबो जायाबाथाय आं मोनथियाहाय नोंनिफ्राय साहा लोंगारगारगोन आङो जागोन दे आबै दे आबै नोंनो लाहरदोहाय नोंनि आखाइजों एबाराव नोंनि नामावबो लाबाय बासिनायाबो नों बासिहरदो दे नाम्बारखौ गांसे एसे लाथिफोर जाबाय बायो खोमादां ज' होमबालाय आबै दे गांसे बासिहरदो जायखियानो ओइ आबै फैसा हरद' दबाव गोमा जानो गिबाय बायखोसै र' लायनि आङो बेखौनो गांसे लानोसै आबै दे हामथारबायहाय आबै बिबै फिसौ जोंहा बासिनानै लाखाबाय गांसे
गाबोननोलै खेलायाबो आबै दे आबौ दे हामथारबायहाय आबै नोंनि आखाइनिफ्राय बेबाराव लानो नायबाय आं माबोरै जायो दे आंहा बै मोनसे जायगायाव थांबावनांगौ आबै औ दे फैसा लांदो हा सा लोंलांबा लोंलांदो नङाबा टाइमानो सोलाबनाय नंलालै आबै हाखु दाखु जाबायना दे बिदिबालाय थाथ'दोलै आब' दे हा मालाबा फै सम मोनबोला औ दे फुजायाव लोगो मोनगोनलै आबै जायाहाय लाबाबो आंना बेबाराव नायथारबावनोसै आं र' नायनायबावदो आबै बेबाराव मा थिग जाफ्लांबायनोबो हागौ दाख्लैनिफ्रायनो जासिगासिनोखा आंसो लाया होनबाय थादोंमोन गथ'आ अख्रा खालामहरबाय थाबाय दाबो जेबो नङा दे आबै हे खोथाफोरखौ गासिबो मानिनानै सोलिबोगासिनो माथो दिनैसिम नाथाय जेबो बेसेनानो गैया गुबुनफोरनियाबा माबायदिथाय माथो बिमा बायदि अनसैयोनो आंनियाथ' माथो बिदियानो नङा दिनैसिम एसे गोबावब्लाबो बिहामजो औ आयै दे ओंख्रिया मोनबायबा साहाखौनो खापसे फुदुंहरबावदो बारियाव दसे थांदोंमोन आं गैया मैद्रु खानो थांनायाबो गैलानो माथो दे खापसे फुदुंहरदोहाय बिहामजो स्रायैनो औ दे ओंख्रिफोरखौबो बानलुखौनो गोसासो होनो लुगैबायहां जाथों आरो दिनै आलु जहलजों मोनथिथाराहां दाबो फन फैया मिजिंनाबो दहायनो हरगोन बुंदोंमोन जों दावजोंसो दसे रायलायहरसै आं बेसे बुजियो बिसो आंखौ थैहां जाबाबो गनाय नङाहाय इलिसा नोङो हले बिहामजोसो जाखो ना बाहायना जानो थाखाय रुवाथिसो मोनखो आंखौ ना मेसिन सानखो जेब्लायबो बिहामजोखौल' आसा लामा नायनानै थायो मालायफोरना बिदि नङाहाय आंनासो खाफाल गाज्रि आंनाल' बिदि आयु बाजै गिन्दिदि नुमारबायलै आइ नै फाग्लि गथ' हा बिदिनो नुवाबालाय माबायदि थोननांगौ जाखो होमबाबोथ' नायं बा जोंहा एकदम टुक्लु टुक्लिया हिट जाबोगासिनो दे बाजै एकदम गलु मलु एकदम फुंफबजोबनाय आरोना हाबाब बिदि जाबालाय मोजां जाबाय आरो एखायनोथ' बाजैखौ एसे गिन्दिसिन नुदों बांसिन धुद मामा होनोब्रा मानसियानो नंगौ नामा थ' बाजै आमफ्रायथ' हनै सानाथ' मेथाइबो माबा माबि जि लाबोसोबावदोंसो आदा मानो गसंबाय थादो जिरायना जेबो नङा दे नानि आं गारियाव माबा मोनसे जिनिस लायफिननि र' दे थाब फै आदा दे दसे र' दे थाब लाना फै औ जिरायथ' नोंहा बाजै जि गोथाव माबा माबि बायसिना लाबोदों बियो साना ओमफ्राय जोंहा टुक्लु टुक्लिनि थाखाय जानाङो बाजै थिगसेनो आयु नंगौ नामा बिमायाबो ना ओमफ्राय आंबो जाफागोनलै बाजै आंथ' थानो हाखायाना मेथाइ नुब्ला थङालिना नै जालायबायानो दा सिरिथा नोङो बांद्राय बुंथारलै नोंबो आयं आगै गोदान मोनसिगोन आङा होमबा बाजै थाबनो लाबोदो ना जागोन दे नोंजों थाबावगोनसो बियो नंगौ बेखौथ' एकदम आं बायदि खालामगोन आं नों बायदि जानांगौबाथाय बुहुमानो बेलथायबायहाय सयथिबो अबाव आंलाय मा गाज्रि आंनि आगैयाथ' आं बायदिसो जागोन गैला नोंनि आखायाव थानांगौबा गैखालाहाय सयथिबो ओमफ्रायथ' आंनि थुनो मुनुनि मुंखौथ' आंसो दोनगोन दे बाजै बुंखानाय थाबाय दे आं दोनगोन दे दोनबानो जाबाय दे आरो दे सम मथे दानो बिमा जासिगोन मोजाङानो जाबाय आंहाबो फिसौजो नङाबा फिसौलानि मोखां नुसिगोन फिसौनि नङाबालाय हाबैसोथो सेंग्रा सिख्ला बायदि थानोसै मा होननाय जादोंलै आयङो हाय एसे गोबाव जाबाय आंहाबो फिसौनि मोखां नुनांगोन ना नङाबा हाबा जाखांनानै हा सिख्ला गोरलै बायदि थाबाय थायो होमबा गथ' गथाय हाबिसोरजोंनोथ' संसार नङा होमबा आयं नोंबो मा बुंलाबायो मोजांसो बुंदों आं गथ' बांद्रायबाबो खायसे बखिनो हमोना नोंहामजोआ दाबो फिसौला मोनाखै फिसौजो मोनाखै दे हामबाय दे बिहामजो एबारे दासो हा समायसिगोन आरो आबा मिजिंजों मोजांनो गोदान खुसि फैसिगोन नङाबाथ' आरो सांग्रिमासो सानलायलाङो बाराखौबा बांद्राय बुङोलै आयं नोङो सिरि थालै आयै मोनसे खोथायाथ' बे जे जोंहा मिजिङाबो साख्रि बाख्रि गैया एसे प्रब्लेम फैसा थाखानिबो बेखायनो बेफोरनि थाखायबो सम दङ ना आंलाय माथो गाज्रि बुंनायखो नङा नोंनि बुंनायखौ होनदां आरो गथ'मानिथ' गोबां गिदिर बिबान आयै बिबानाबो बांलाङो बेखायनो फिउचारखौबो एसे मोजाङै सानै हयैसो माबा डिसाइड खालामनांगौ जोंहाथ' एसेबां माहाजोनथारबो नङाना आरो ना बाजै नोंसिनि गोसोसो नोंसोर जेब्लाखि बिमा बिफा जाया नोंबो दिन आयं मा बुंलाबाय थायो सानलाबाय थायो सानाबा हिनजावनि फिसा सानखानांगोन जोंहाबो गियान गैथारि नङाना आयै गियान दङ आरो
नोंसिनाल' जाथोंसै ओमफ्राय दालाय दा खुसि गैया नामा नों आयै दाथ' मोनखासिगोन ना फिसौजो नङाबा फिसौला हाबाब आंलाय मानो खुसि गैया जानो खुसि दङ आरो अब्ला दालाय माथो जाखो ओइ बाजै खोमा नाङा आयंनि खोथाखौ बेना बिदिनोसै औ नानि एखनबा बोरैबा मोनलायलाङो आं बोरैबा बुंथारोना गावखौनो खोब गियानि साना लाथारोहाय नाथाय एबारै आंनि फिसौ फैबा आंजोंसो लोगो खालामना लागोनहाय आंथ' बिहामजोखौथ' फसायनाय बायदिथ' मोनखायासै दे फिसौखौ माबायदि फैयो नायनोसै अह एसे गोबाव जाबाय नोङो मानो दासिमबो मेगनबो खेवा दे जों बेसेबांबा नेना दंमोन नोंखौ माब्लाबाथ' मोजाङाव फैगोन नों जोंजों रायलायगोन नोंनि सोमोन्दै खिन्थागोन नाथाय मानो बिदि उन्दुना थाबाय थायो सिरि मोनदों ना मा नों थांना थानो गोसो गैया नामा नोंनि फेमिलिनि सेराव नों थांफिननो गोसो गैया सान मोना हर जोंबो बेसेबांबा नोंखौ जोथोनै लाखिगासिनो जे नों थाबैनो मोजां जाथों होननानै आरोथ' ना आफायाबो जि हायो गासैबो गोथां मुलियानो होन हाग्रानि मुलि होन गासैबो होजोब्बाय थेवबो नों मानो दाबो हामा हो खोनादोंना नों मानो जेबो बुङा सिरिबो मोना हुसबो फैया मा जाखो अराय जिउ बेबायदिनो थाबाय थासिगोन ना माब्लाबा हुसावबो फैगोन बे ओइ सोर नों जोंबो गासिबो ट्राइ नायजोब्बाय नाथाय सानफा एफा दिना थांगासिनो हालो दैलो थेवबो नोंनि जेबो मोजां खबरानो फैयासै आंबो सानफ्रामबो नोंजों रायलायलायो डक्टराबो बुंनायखाय नोंखौ मोजाङाव फैगोन साननानै मा जाखो सोर नों नोंसिनि फेमिलियाव सोर सोर दं बहानि मानो जेबो बुङा मानो हुसाव फैया ओह आरो नों हुसाव फैब्लासो जों नोंखौ खबर हैनो हागोन ना पुलिस थानायावबो नङाबा नोंनि जिउआ खैफोदाव दङ जोंनाव गालांनाय नोंखौ आदाया बुंलांदों नों हुसाव फैब्लासो नोंखौ खबर होनो नाथायथ' मा जाबावगोन दे मा गाबजिनो आं हाथरखि नों मा हाथरखिनि सेराव थांनो गोसो गैया ओइ बुंलाबायबायलां हाथरखिखौ सिनायो खोमा बे जानो हागौ मा थिक नोंखौ सोरबा नेना दं नोंनि हाथरखि नामा नों सिनायो नामा मा नों बिसिनि सेराव थांफिननो गोसो गैया एसे नोंबो नाजाना बिदिनो थाबाय थासिगोनसो नामा नों आंखौ माब्लाबाबो हारसिंथ' गालांनाय नङाना